लोगोफोर नै दाउजें फैबाय थादों दा दाउजेंआव गोबां थोरिफ्रा बिबार बारदों होननानै खोनादों मोजां समायना जाना दङ होननानै नायनो फैदों जोङो नै बेयाव एन्ट्रि टिकेट लायो नै बिथाङा गाहायला हिसाबाव नै जों थांबाय थादों बै रेस्टुरेन्ट जायफ्रा ओंखाम उखैदों साहा लोंनो बेयाव फैबानो जाबाय बिथा नै नायबाय थादो आरोना लोगोफोर बिथा गोबां मोजां नांदों हाजोखौ निलानो नै इसिमबो माबा बनायबाय थादों नै अन्थाइ गारबाय नावफ्राव खायसे फैदोंसै नै हाजो गेजेरनि भिउसा मोजां फैदों आं दिनैजोंसो खननै सिगाङावहा जि बेखौ दाउजें होननानै फोसावि समाव आं फैनायानो ओमफ्राय आरो दा दाउजें ना मुं होनाय समाव आङो दिनैनो फार्स्ट टाइम नै लोगोफोर हाजोफोरखौ साफा खालायगासिनो अखा दोमैदों आरोना जोमैया गाहायावनो दंखायो आरो लामाखौ मोजां बनायबा आरो मोजां जाबावगोन नैबेसिमल'सो लामाया अन्थाइ होनाया बेनिफ्राय आरो नै लामाया मोजां नंला नै थोरि बिबार बारदों बार मारदों थोरिया अखा मोननानै लोगोफोर भेक्सिन लाना लोमजादों लोगोफोर मोजां होनो हायाखै देहाखौनो सुखुवाखै आरोना इन्टारेस्ट गैयै नांदों नै मानसिफोर दङ बेहाय गोबां साजायबावबा आरो बहुद मोजां जागोन बे दाउजेंआ महराव फैगोन बेहाय अन्थाइ माबाना दैखौ रानदों इसिंबो रानजोबदों जेरावबो थांदों दैखौ दैया मोजां जादों नै जिरि जिरि बोहैदों स्राय स्राय नुखाथारदोंलै दैखौ नै आरो बिसिं गोजौनिफ्राय दैया बिसिं हाजोसिम सिरि फैयो आरोना इसिं हाजो गेजेरनिफ्राय गोलैबोयो दैया बेसिंहा बोरै बोरै फैयो बोरै नांदों नोंथांमोना केमेरा मोजांफोर लाना फैयोबा मोजां नुगोन आरोना आंनियाव जेरै नुदों बिदि नुनाय नङा बिनिफ्राय आरो मोजां नुगोन नोंसोरनिया केमेरा मोजां लाना फैयोबा नोंथांमोना बिराद मोजां फैदों भिउसआ हाजोआ जोमै नांनाय बिफांफोरा हाजो गोजौआव नै लोगोफोर बिथांमोनाबो नायफैदों बेरायनो फैदों जायगाफोरखौ मारै जाना दोङो दाउजेंआ होननानैहा सोलायदोंना सोलायाखै होनना नायफैदों
केमेरा लाफैदों नै बिसोर बिराद सेलफि लादों गोबां मोजां मोनदों आरोना जायगाया नाथाय एसे लांदां मोनदों माबा नांखुहै फैलाय जों नैबे आबौमोननियाव सोंनो माबोरै मोनदों बिथांमोना भैराबकुन्दआव बेरायनाय आरो बे दाउजेंआव बेरायनाय मा इन्टारेस्ट माबायदि जादों दैया जोबोद बोहैदों स्राय नुदों दैखौ फै नै जों बिथांमोन आबौमोननिफ्राय जों मिथिनानै लानो भैराबकुन्दजों बिदों माबायदि इन्टारेस्ट नै माने बुङानो बिथाङा दानो बिनानावफोर दोङो बिथांमोननिफ्राय जों मिथिना लानो नै फिउचारा मोजां फैदों जोमै दाखा दोङो आरो क्लाउडाबो फैबाय एसे मोनाबा मैदेरबो फैयो होनना खोनादों नैबे गोजौनिफ्राय ओंखारबोनो दा नोंथांमोना भैराबकुन्दनिफ्राय बेयाव बे दाउजेंखौ माबायदि नांदों फैनानै गोजोननायबो मोनदों आदसा ओमफ्राय गोजोननाय मोनदों मोजां सिनारिफोरखौ नुदों आरो बे खासि बिबार बारनाय समायाव मोजां नुदों आरो बेफोरखौ नुनानै ओमफ्राय आरो दैफोरा बिराद साफा नायनो मोजां ओंखायनो समायना नुनायजों गोजोननाय मोनदों आरो बेनिफ्राय दा नैबे दाउजेंआवहा जिबायदि बारा माबा खालामाखै बेयावहा बारा देलायहोआखै आरो ना बेखौ जायफ्रा बेखौ सिनायथि होदों दाउजें होननानैहा दा बेखौ नोंथांमोना आरो एसे आपग्रेड माबायदि जानायखौ लुगैदों दा जेनेबा मोजां जानायखौ लुबैदों जोंबो जेनेबा बेयाव गोजाननि मानसिफोरा फैनानै जेनेबा बेरायनो फैगोन समायना नुफैगोन हाजो खाथि बिफां लाइफां समायना नुयो बेफोरजों एसे मोजां जाबोला मोजां मोनो आरो मोजां जाजानायखौ लुबैदों आरो नै आबौमोनाबो बे दाउजेंखौ दायो जिबायदि दोङो बिनिफ्राय आरो एसे देलायहोबावनायखौ लुगैदों जोंना आलफ्रेड आदाया बेखौ सिनायथि होआबा किजानि जोंबो मिथिनाय नङामोनदां आरो कि बियो दाउजें होननानै हाना नोंथांमोना आंनि भिडिअखौ गाहाम मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आं नोंथांमोननि थाखाय आरो भिडिअ लाबोगासिनो दं